गोरोन्थि मावबाय बे गोरोन्थिखौ आं मालाबाबो मावलिया दिनै समाय लादों सारमोननि गेजेरावनो समाय लादों आंखौ जुदि बेबायदि मावबोयोबा आंखौ मा डिसिसन लाथोंसै आरो जिखिनि रायजोनिफ्राय आं फैसा लादोंमोन बेखिनिखौ आं बे साननैनि गेजेरावनो आं घुरायना होफिनगोन आं डेट लाबाय बा सारमोननि सिगां आङो रायज्लायबाय आङो 15 दिननि गेजेराव आङो जाय मानसिनिफ्राय गोरिब गुन्द्रा बे मानसिनिफ्राय आङो जोंनि हारिनिफ्रायनो फैसा लानाय माखासे फैसाखौ आं घुरायना होगोन मानो गैया एकदम गरसकनि हाजो गोजौआव बिथार आरो लामाया उफाय गैया जोंनि हारिनि जाथिनि सफं जाग्रा बेखौ हमनो थाखाय अखाबाबो नै बे हाजो आरो दा गावनि असे बिमायानो जिम्मा लानो फैबाय आरो गामिनि माखासे बिबानगिरिफ्रा लांनो फैबाय दिनैनिफ्राय मोजां जागोन होननानै रायजो राजाफोरनि खाथियाव गावनि असे बिमाया लांफैनाय हिसाबै दा गनायना लाबाय दा नै लांनो फैबाय आरो फरम अफ एक्स एनडिएफबि गुवाहाटी नोंथांमोना जे ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय जाय दायनिगिरिखौहाय वान्टेड होननानै फोसावबाय थानाय नुनो मोन्दोंमोन फाइनालि दिनैहाय नोंथांमोना नैबे ओनसोलावनो जे नोंथांमोना बिथांखौ बोखांनो हाबाय दा रायजो राजानि गेजेरावहाय माबायदि बोखांदों आरो माबायदि खस्थ' लानांदों बेखौहाय माबायदि पलिसिजोंहाय मोननो हाखो बेखौ रायजो राजानि गेजेरावहाय फोरमायना हरदो गिबियावनो जाय दायनिगिरि आं माने दायनिगिरिनिफ्रायसो मोनथिजानो लुबैदों जेरै बेमारि मानसिनि दम थैनायजों माने समान थाखा फैसा जेरैबो माने राहा गोथे जानाय बे मानसिफोरखौनो थगायनानै आरो सोरबा हौवा खारजानाय सोरबा हिन्जाव खारजानाय बेबायदि मानसिफोरनिफ्राय हमनो मोनबाय होननानै बियो फैसा बिहर जायोमोन दा बेफोरखौ गुवाहाटीयाव थानाय एक्स एनडिएफबिफोरनो माखासे गेदेरमा रायजो राजाफ्रा जायफोर थगायनानै जाजादों गुवाहाटीयाव थानाय एक्स एनडिएफबिफोरनो जनायहरबाय आरो गुवाहाटीयाव थानाय एक्स एनडिएफबि जाय बिथांमोना सेक्रेटारि प्रेसिडेन्टनो जनायनानै गुवाहाटीयाव थानाय एक्स एनडिएफबि इउनाइटेडनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ ओरैबायदि स्ट्रंलि गासैबो माने बेबायदि बर' हारिनि गेजेराव नंखाय राव बुंनानै थगायसुला मानसिखौ मालाबाबो एक्स एनडिएफबिफ्रा सैज्य खालायनो हाया होननानै सेक्रेटारि सारा डिसिसन लाबाय जाय थगायनानै जाग्रा बे गुवाहाटीयावनो थायो बिनि थाखायनो सेक्रेटारिया माखासे बे थगायसुलानि गामि आरो थानाय जायगाखौ संदाननानै सेक्रेटारिया दहाय अखानि समबाबो जोंखौ खबर होनानै आं गिबियावनो आङो सेक्रेटारि आरो प्रेसिडेन्ट गुवाहाटीयाव थानाय साफ्रोमबो एक्स एनडिएफबिफोरनि स्ट्रं जेरै माखासे रायजो राजाफोरनि जेरै माखासे थगायनानै जानाय आरो रायजो राजाफोरनि माखासे जाय बेमारि मानसियाबो थगायनानै जाजानाय बेखौ नायनानै थानो हायैनि जेरै रायजो राजाफोर खावलायनायखौ गुवाहाटीयाव थानाय एक्स एनडिएफबिफ्रा गोख्रै एक्सनखौ दिनैनि समाव अखा बांखाबाबो बेसेबांबा गोजौ हाजोआव जोङो बै समावसो जों जेब्ला आफाराव दंमोन अब्ला जोङो अखा बांखाजों हाजोआव थाबायोमोन नाथाय बेबायदि गाज्रि मानसि बेबायदि बर' समाजाव थायोबा गाज्रि जागोन होननानै गुवाहाटीयाव थानाय एक्स एनडिएफबिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ गोख्रै माखासे डिसिसन लानानै दिनै जोंखौ बै समाव जेरै आर्मि पुलिसा बेंनानै हमोमोन थिग दिनै नैबे दुथां मानसिखौ 10-15 जन गुवाहाटीयाव थानाय एक्स एनडिएफबिफ्रा बेंनानै आरो खारदोंबाबो बेखौ होसो होसो हमनानै लाना फैयो दा आं गिबियावनो बुंगोन दिनैनिफ्राय गावनि खुगाजोंनो बुंनानै लाथों आरो जों दिनै रायजो राजाफोरनो मोनसे मेसेज होनो लुगैयो गुवाहाटीयाव थानाय एक्स एनडिएफबि जेरै बिथांमोना गासैबो ज' खौसे जाय मानसिया गाज्रि समाजनि बेखौ नोजोर होनानै जाय बिबानगिरिफ्रा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट साफ्रोमबो गावनि बिबानखौ बयबो एक्स एनडिएफबिफ्रा बयबो जा हायो एसे एनै मावलांनो नाजानाय आरो बयबो नाजानायजों लोगोसे बयबो दिनै लोब लोब एक्स एनडिएफबिफ्रा बेबायदि मानसिखौ जों मालाबाबो लामा होआ होननानै दिनै खेबसेनो
जेरै साजा होदों लावथिजों होआखै बेखौ हाथुराजों बुआखै नाथाय जों गन्थङाव दै सोनानै आथिंखौ गोजौआव खावदावनानै माखासे सम जोङो साजा होयो दा दसे उनाव गावनि बिमा असे गावनि गामिनि रायजो राजाफ्रा जोंनि आखाइनिफ्राय सोमजायनानै लांगोन भबिष्यताव गामिनि रायजो राजाफ्रा जाहाथे बिथाङा जुदि बेबायदि भुल खामानि मावबावोबा गामिनिफ्राय बियो बैखद जानो गोनां जानो हागौ गामिनि रायजो राजाफोरनि माखासे डिसिसन मथे जों गामिनि रायजो राजाफोरनो जोङो दायथ'खौ हरसिगोन दा गावनि खुगाजों लोगोसे बुंनायनि सिगां जोंहा सार दं जोंनि गुवाहाटियाव थानाय XNDB इउनाइटेडनि सारनावनो फंनैसो सोंनो लादो खुलुमबाय बयनिसिमबो बर' रायजो राजानिसिम बिथां कान्तिस्वर बर' बिथाङा बहुद जोबोद माने बर' हारिनि मोनसे गुबुंले खामानि मावनायावहा गिदिर गिदिर मोनसेल' नङा बायदि बायदि मावना थांनायाव जोङो दिनै मालिगाव आदिंगिरि होननाय जायगायाव पाहार सायावहा बिथांखौ जोङो गासैबो जोंनिनो आफादगिरि दङ नेहाथारि दङ आरो लोगोसे जोंनि केडार्स लोगोफोर गासैबो खौसे सावरायलायनायनि गेजेरजों बिथांखौ दिनै जोङो हमनो हादों आरो लोगोसे दिनैनिफ्राय बेबायदि मावा होननानै मावला होननानै बे जोंनि सिगाङावहा समायखिरा लादों दाबो खोमा खेबगासिनो दङ मानसिया आरो बिनि जिथु न'खरनि गार्जेन बिथांमोनाबो फैगासिनो दङ गामिनि रायजो राजा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बिथांमोनाबो फैगासिनो दङ जों मोजां सावरायनानै बिथांखौ गोथांखौ मोजां जोंनि आखाइनिफ्राय लांगोन होननानै फैदों आरो जाहाथे बेबायदि दाखालामथों आरो बिदि उनाव खालामनाथों होननानै गावआनो गावनि खुगाजों बुंदों आरो जेसांखिनि जानाय बेमारिनि जानाय सोरबा गैयि मानसिनिफ्राय थगायना जानाय बे फैसाखौ बिथाङा फिदिंफिनना होगोन होननानै जोंखौ रादाय होदों बे हिसाबै जोङो दिनै एग्रिमेन्ट लादों बिनिफ्राय सक्ति लादों गामि रायजो राजानिफ्रायबो जोङो साइन लादों गासैबो सक्ति बिथांनि जोंनि गुवाहाटि डिस्ट्रिक्ट इउनाइटेड फ्रन्ट अफ XNDB जानानै जोङो बिथांखौ बे सक्ति बायदियै बिथांनि जिखिनि फैसा लानाय दंमोन बेखौ बिथाङा फिदिंफिनना होगोन होननानै जोंनि सिगाङाव साइन लायो आरो न'खरनि बयबो बिमा बिफा फैनानै बिथांखौ लांनो लागि फैगासिनो दङ बे इउनाइटेड फरमआ गुवाहाटियाव माखासे समाजनि बेरेखा हाबा मावग्रा जेरै न'खर गारनानै खारबोनाय गथ' गथाय गारनानै खारबोनाय नैबेफोरखौहाय हमबाय थानाय समावहाय नैबे दायनिगिरिया जे बे लानानै खारबोनायनि नामावनो जे फैसा लुथिनानै जायो दा बेनि रिपर्टआ नोंथांमोननियाव माबा मोनसे इफेक्ट जायोमोन नामा नंगौ बे खोथाया सैथो जोंनि गुवाहाटि डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो मोजां खामानि मावना हरगासिनो दंमोन आरो गेजेरावनो बिथाङा मा खालामदों जोंनि आफादनि नाम लानानै XNDB नि मुं लानानै बिथाङा बहुत फैसा जानाय होननाय जों खोनानो मोन्दों ओंखायनो जोङो एसे बिथांखौ जोंनि जिथु टेनसन जिथु गामि रायजो राजानि टेनसन आरो गेजेर ससेयाव गाबोन मिया सप्ताहनि गेजेरावनो दाख्लैमोन नामा 14 थारिखआव बिथांनि जिथु भाइरेल जादोंमोन मस्ट वान्टेड होननानै बिथांखौ मिडियायाव फोरमायनायनि गेजेराव जोङो बांसिन एक्सन लानो गोनां जादों ओंखायनो जोङो दिनै 12 घन्टानि गेजेरावनो बिथांखौ जोङो हमनो हादों आरो नोंनि खुगाजोंनो रायजो राजाफोरनि गेजेराव बुंना हो बेसेबां थाखा लुथिना जाखो आरो साबैसे बेमारि साबैसे हिन्जाव खारनाय साबैसे हौवा खारनाय बेबायदि थाखा नों बेसेबां नोंनि आन्दाजाव बुंना हो रोखा रोखि सैथोखौ बुं बुं आं मालाबा बिदि मावला आगोल जि मावबाय बिदिनो आगोल मा मावनाय बुं बेसे मावखो टटेल हिसाब होनो हाला माने बिदिनो हिसाब होनो हाला माने हिसाब गैयि 7 बोसोरनिफ्राय रेकर्ड टटेल एमाउन्टखौल' बुंदो नोङो टटेल एमाउन्ट 1.80 बा 90 बेबायदि आं मावबाय आं रायजो राजाफोरनिफ्राय निमाहा होयो आं बे खेबनिफ्राय मावला बेबायदि आरो हारिनि थाखाय मोजां खामानि मावलांगोन आं जि गोरोन्थि मावबाय बे गोरोन्थिखौ आं मालाबाबो मावलिया दिनै समाय लादों सारमोननि गेजेरावनो समाय लादों आंखौ जुदि बेबायदि मावबोयोबा आंखौ मा डिसिसन लाथोंसै आरो जिखिनि रायजोनिफ्राय आं फैसा लादोंमोन बेखिनिखौ आं बे साननैनि गेजेरावनो आं घुरायना होफिनगोन आं डेट लाबाय बा सारमोननि सिगां आङो रायज्लायबाय आङो 15 दिननि गेजेराव आङो जाय मानसिनिफ्राय गोरिब गुन्द्रा बे मानसिनिफ्राय आङो जोंनि हारिनिफ्रायनो फैसा लानाय माखासे फैसाखौ आं घुरायना होगोन
दा बिथाङानो गावनि खुगाजों रोखा रोखा फोरमायना होबाय दा जों बुंनांगोन गेदेरमा रायजो राजाफोरा जाहाथे गाव गावबो सांग्रां जायो सोरबा बिहरबानो हरनांगौ बे नङा जों अनेक रायजो राजाफोरखौ जों सिगाङावनो जों माखासे जनायदोंमोन जाहाथे जाहा बिलाबायबा दा हर नाथाय रायजो राजाफोराबो माखासे सोरबा बिबानो हरो मा खालामनो दा माखासे जाखांनायनि उनाव जोंनो जनाय हरो हरदोंमोन सोरबाया क'क्राझारसिमब्लाबो सोरबाया बुंदोंमोन बरपेटासिमब्लाबो सोरबाया बुंदोंमोन धुबुरीसिमब्लाबो सोरबाया बुंदोंमोन कार्बि आंलंसिमब्लाबो सोरबा बुंदोंमोन धेमाजिसिमब्लाबो जोङो रायजोआनो सासन होगोन दा जों रायजो राजाफोरनि खाथियाव गुवाहाटि XNDB जानानै आं निमाहा बियो रायजो राजाफोरनि साननाय बायदि जों फाइनेन्सखौ जों होनो हायासै आरो जोंनि फाइनेन्सखौ जोङो भिडिअनि गेजेरजों जोङो दिन्थिनो हायासै माखासे आयेननि खोथा दङ दा जोङो खुगाजोंनो जों बर' रावाव जों फोरमायबाय बिथांखौ जों गन्थंजों दै सोनाय जादों बिथांखौ जों बानलु सिब्र' जों फुननो थाखाय जोङो बानलु उनदोंमोन नाथाय जों बानलुखौ फुननाय जायासै आथिंखौ जोङो खानानै खर'खौ गाहायाव दोननानै आथिंखौ गोजौआव दोननानै जोङो मथा मथि आधा घन्टानि जोङो माखासे टाइमखौ जों दोनो जों बेबायदि पानिसखौ जोङो रायजो राजाफोरनि खाथियाव आं निमाहा बियो गन्थंजों दै सोनाय आथिं खावदावनाय जोंनि बर' समाजनि गेजेराव बेबायदि पानिसा जुदि भुल जादोंबा जों निमाहा बियो गुवाहाटियाव थानाय XNDBफोरनि पानिसा बेबायदि बिथांखौ गेजेरनि जानानै आं निमाहा बियो रायजो राजाफोरनि साननायखौ जोङो बिथांखौ पानिस होनो हायासै जों हाजासे जोङो रायजो राजाफोरनि साननाय बायदि पानिस होनो हायिनि थाखाय जोङो निमाहा बियो